बे गामिया जाबाय खाथलपारा गामि। बे गामियाव गोबां गरिब गुन्द्रा सुबुं दं। बेनि गेजेराव जोंबो खाथापारा गामिनिनो सुबुं। जोङो दा साख्रि मावो, मावनाया आं हाजिरा मोनबाय आरो सासे जोंहा लोगो महेन्द्र लाहारि बिथांजों लोगो नांनानै जोङो गामियाव गरिब गुन्द्राफोरनो जा एसे हायो बेखौ जोङो अनसुंथाइ होदों। अनसुंथाइ होनायनि जाहोना बेनोदि दा गासै बुहुम नाङैनो जे कभिड-19नि बेरामनि थाखाय लकडाउन होदों। बेयाव गरिब गुन्द्रा बा हाजिरा मावनानै जाग्रा सुबुंफोरा बेयाव खामानि दामानि मावनो हायाखै, बाजार ओरै खालामनो हायाखै। बेखायनो जोंनि फालनिफ्राय बेखौ जोङो एसे एसे अनसुंथाइ होदों। आरो सुबुंफोरनिसिम, गासै सुबुंफोरनिसिम आङो खावलायोदि जे बे अनसुंथाइखौ जोङो आसाम गभर्नमेन्टआ खावलायनाय लेखा जोङो होनाय जादों। दा बेखायनो आरो सुबुंफोरखौ जों जे सरकारा बुंदों जे जोङो सुबुं जानथायखौ मानिना सोलिनांगौ। बेखायनो जोङो गासैबो सुबुङा अन्तत खमबाबो 1 मिटार गोजानाव थानानै जोङो माबा मोनसे मावब्लाबो थालायनांगौ आरो बे खामानिफोरखौ मानिलायनांगौ खोथाफोरखौ। खारन मानो होनबा जोङो बे जोबोद कभिड-19आ जोबोद गिख्रंथाव माने बेराम। बेयो सासेनिफ्राय गुबुन सासेसिम सन्देरो। नाथाय बेयो मिडिया मोनाबा जुदि जोङो फोथायो जे बेयो सन्देरनो हाया। बेखायनो जाहाथे जोंनि सुबुंफोरा जोङो गोजान गोजान थानानै थानांगौ आरो जोङो जानाय लोंनाय मावनाय दांनायनि उनाव बा जानाय लोंनायनि सिगाङाव जोङो साबोन आखाइफोरखौ जोबोरै साखोन सिखोन खालामना लाखिनांगौ आरो जोंनि जाग्रा मुवाफोरखौबो साखोन सिखोन खालामनानै सुयै ओरै जानांगौ। जोङो जाखांबाबो बा जानायनि सिगाङावबो जोङो आखाइफोरखौ मोजाङै साखोन सिखोन खालामनांगौ। खुलुमबाय। आं दिनै जोंनि सावस्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि हिमन्त बिश्व सारनि बिथोन बायदियै गोरिब गुन्द्राफोरनो बे लकडाउननि समाव कभिड-19 बा कर'ना भाइरासनि बे गिलु बालु साग्लोबसारनायनि बे लकडाउननि समाव गोबां मानसियानो दिन मजुरा गरिब गुन्द्राफोरा जायफोरा माने जानाय आदार बायजोआवबो थांनानै हाथायाव बायनानै लायनो हायाखै, बेफोरबायदि मानसिनो आं दिनै आंनि फालनिफ्राय 10सा न'खरनो आं आंनि जानाय बुस्थु रानना होदों। आङो सिनि केजिसे, सापात पुवासे, संख्रि पेकेटसे, दालि केजिसे, जानाय थाव हाफ लिटार आरो साबोन थसे आं बिदिहाय राननानै होदों। आं सानो बेबायदिनो गोबां अलखदाव बे आंखालाव गोलैनाय मानसिफोरनो साख्रिआवलाल' नङा, गुबुन गुबुन गोनां मानसिफोरा, हानाय बायदि मानसिफोरा गावनि हाजासे राननानै होयोबा बुहुद सहाय जागोन होननानै आं सानो आरो मा।